मबाइलानो माथो सुइच अफसो होनना खोन्थागासिनो। देलाय दे मोजां ट्राइ खालामबावलाय। ओहो गैया आयै मबाइला सुइच अफसो। आयै मा जाखो मबाइला? मबाइलखौ मानो अफ खालामना लाखो? बहा थांमारखो? ओमफ्राय अलंबार बहा थांगोन नोंनो खनसेबो बुङाखै नामा? बि बहा थाङो मा खालामो मा जायो आंनो खोन्थायाना आरो आंबोथ' बेखौ खबरखौनो लाखाला। मा बुंनो जादोंसै बेलाय? गावनि हिन्जावा बहा थांदों बहा मा खालामफैदों न'आव दंना गैया बेफोरखौ बिसा लाया नोङो? सासे हिन्जाव मानसि बिहामजो न'आव गैया गामिनि मानसिफ्रा मिथिबा मा साननांगौ? लासिंसिंनो मानसिफ्रा कि मोजां बुजिगोन? दानि जुगनि मानसिफोरा सोरबा सासे न'आव गैया होनब्लानो गाज्रिखौसो सन्देह खालामथारो। बिदि थांनानै थाहैथावथाव सोरनियाव जाथावगौ? बेहाथ' रावबो बिदि हर थाहैलायनो हानाय लोगोआनो गैया। खारबायलै इयो खारबाय बांगाल हौवाजों खारबाय। हिन्जावा न'आव गैया बिराद गोरलैयै बुंनो हाथारबायना नोङो खारबाय होननानै हो? नागिरनो गियान गैया नोंहा? नागिरहाय जल्दि। दा नोमफाया फैनानै सोंफैयोब्ला मा होननानै खोन्थागोन हो? खारबाय होनना खोन्थागोन आरो। नोंसोरनि साननाय बुंनायफ्राथ' बिराद गोरलै सानायखौ फिदिंबानो जायो। संसार जानायखौ नोंसोर ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि मोनदों नामा हो? गथ' गोरलैफोर बायदि मोनगासिनो नामा नोंसोर दाबो? गथ'फ्रासो ओंखाम ओंख्रि गेलेयो बेबायदि मोनदों नामा नोंसोर संसार जानायखौ? गोसो जाबाय हिन्जाव लाबाय दुं दाखाल जालायबाय नांलायबाय गोसो गोरोबला दायो खारलायबाय होनबानो जागोन नामा हो? नोंसोरनि थाखाय जोंफोर बिमा बिफायासो गामियाव ओंखारनो हायै गन्थं खाजोबजासिगोन मिथिगौ? दायो बिहामजोआ न'आव गैया होननानै आंखौ दाय होगोन नामा? सोरनि हिन्जाव? नोंनिसो हिन्जाव। नोंखौ दाय होआब्ला सोरखौ दाय होनो? हिन्जावाथ' आंनि नाथाय नोंसोरसो सोंनानै लाना फैदों दा। नोंसोरसो नायहैनाय नोंसोरसो सोंहैनाय आंनावथ' खनसेबो सोंस्ल'वासै नोङो मोजां ना गाज्रि आंखौथ' खनसेबो लोगो हमहोआसै। नोंसोरसो फसायनानै लाबोनाय दायो नोंसोरसो कन्ट्रल खालामनांगौ आंलाय मा मिथिगौ? बिमा बिफाया होफैबाय होननानै गासै दाया जोंनि जागोन नामा? नों हुवा जानानै नों दबथायनो हायालाय। बेनिखायनो फिसालाफोरनो बिहामजो सोंहैयोब्ला फिसालाफोरखौबो मिथिहोनांगौ मिथिगौ? फिसालाफोरखौबो लोगो हमहोनांगौ नायग्रोनांगौ आखल आखु सभाब चरित्रफोरखौ। दानि सिख्लाफोरनि आखलखौ मिथियाखैथ'। सेंग्रानि बिमा बिफा सेंग्रानि परियालफोर थाङोब्ला लाबोगौबा फसायगौबा थांनायनि फैनायनि जानायनि खुलुमफ्रि सनमान बावसिगोन गियानि देखायफ्लासिगोन। नंगौना नङा? नोंसोर सोंहैबा नोंसोरखौ बिदि खालामदोंना खालामाखैमोन बुंलाय? खालामदोंमोन खालामनाया बिदि मोजां आखलखौ नुनानैथ' लाबोदोंमोन दा। दालाय मोजां आखला बहा थांखो हो? मोजां आखला बहा बिरलांखो? राग जानो गिनानै बुरि गना थाजानो गिनानैसो खुलुमफादोंमोन बिसोरो दायो हुवा मोननानै बहाथो हो? नोंसोरनि फसायनाय बायदि नोंसोर आंनो होफैबाय दाथ' बि खारखाबाय दायो आंनि फसायनाय बायदि आं लाबोसिगोन। हाबाब मा बुंना गालांखोहाय बे फिसायालाय? बिमा बिमा। देना फिफा सफैबाय। आफा थां आथिं आखाइ सुनानै जिरायहैदो आं साहा फुदुंना लाना फैगासिनो। बिमा आं साहा था लोङा दिनै। मा जादों फिफा? मानोथो रागा जोंनानै फैखो दिनैलाय? मान सनमान दंना गैया आंहा हो? मान सनमान दंना गैया बेफोरबायदि लामा सामा हिनजावफोरजों लाजि फोनांजानो? सोर मा बुंदों? मा जादों फिफा हो? सोर लाजि फोनांदों? मोथिनानैबो मोथियै बायदि दायखौ सिखोमानो नागिरदों नङासै नों बिमा? हाबाब फिफा माथो खोथा बुंनो नागिरदों नोङो बुजिया आंलाय मालाथो नोंनियाव मा खोथा सिखोमायोखाय? बुंलाय बिहामजो सासेया बहाथो हो? मा जाखो मानो बुंनो हाया? फिफा बेखौनोथ' जोंबो सिन्था खालामनानै दंबाय दङ। बहा थांदों सोरनियाव दंहैयो खोन्थाबो लाङाखै दाबोसिम न'आव फैयाखै। नों बिखुनजो जानानै बिहामजोफोरखौ ध्यान होनांगौना होनाङा हो? बिहामजोफोरखौ नोजोर होनांगौना होनाङा? बिहामजोफोरा बहा थांदों मा खालामदों सोरजों आबदा मारिदों बेफोरखौ नों नोजोर होनांगौना होनाङा हो? बे नोंनि दायथ' नंगौना नङा? फिफा आंलाय नाया नङा नायखायो बुजाया नङा बुजायो नाथाय मानियानोब्ला आंलाय माथो खालामनो? फंसे बुंब्ला बिसोरसो फंनै फंथाम बुङो आं मा बुंनो फिफा? रोंखा राखा मानसि बुंबाबो दाय जायो। माथो होननानै बुजायनो गावसिनि गोसो बायदि सोलिनो मोनाब्लानो न'खराव दावराव दावसि खालामो। फिफा बहाथो माथो खोनाबोखो आरो मा खोथा? नों दिनै लामानिफ्रायनो मानो रागा जोंबोखो फिफा? फिफा नोंजों हाबा जानानै गथ' गथाय खांबोबाय फिसौ फिथाइ मोनबोलायबाय। आंखौथ' नों दिनैसिम फिसाफोरनि थाखाय रायफेराखैमोन। नों दिनै फिसाफोरनि बिहामजोफोरनि खोथाखौ लानानै आंखौ मानो रायदों फिफा? रायनोल' नङा नोंसोर गासिबो बिखुं दोलाबजोबसिगोन मिथिगौना? सोरबा हौवाफोरजोंसो आखाइ हमलायनानै थांदोंनो आरो बै गामिनि जासुलि आरो लावगिमोना बुंदों दोनखारलांबाय होननानै। मा दोनखारलांनो?
बे माबोरै जानो हाथावगौ माबोरै हाथावगौ हाथावा आं बेखौ मिथिया बिहामजोआ दिनैनि गेजेराव जुदि न'आव फैयोब्ला बिमा मिथिखा नोंनि फिखुङा थाव फुननानै लाखा आयै आफाया दिनै जोबोद रागा जोंदोंना नुबाय फिसाफोरनि थाखाय बिमाफ्रासो रायजानो गोनां जायो बे जोमै बिहामजोआनोथ' बहा थांखो आरो मा मैया खोथा खोनाखो आं बेफोरखौ खोनादोंना बिहामजो नोमफाया मा बुंनानै गालांखो दिनैनि गेजेराव जोंनिया न'आव सफैयाब्ला आंखौ माबायदि धम होदों बे फाग्लिया बबेयाव थैनानै थाहैखो ओंखारबोनोबो रोंला फनाबो रिंला न'खरखौ दावराव खालामलायसिगोन आरो बियो दसे बिहामजो एसेसो खबर लास्लाबाय थालाय आं नोमफाजों थांनि र' नोमफाया बिराद रागा जोंथारदों अलंबार आंखौ उदेरन फैदो बे गुन्दाफोरनि आखाइनिफ्राय आंखौ बासायफैदो अलंबार ओइ सोर बासायफैगोन नोंखौ बेयाव नोंखौ रावबो बासायफैया नोंथ' जोंनि 50 लाखसो ना 50 लाखखौ मोनखांबासो नोंनि गोथै सोलेरखौ लामायाव मोनगोन पापि लाजिया नामा नोंसोरो हिनजाव मानसिखौ बेफोरबायदि खालामनो लाजिनाय मोनब्लाखि नोंखौ जों हमनानै लाबोगौमोन नामा माबाफोर जानो लुबैदोंबा स्रा बुंस्राखादो दे नोंहा दिनैनो जोबथा दिन बाराव सम गैला नोंनि जिउआ सोरगोआव बिरलांनो दे बुंदो दे मा जास्रानो लुबैदों अलंबार आंखौ बुथारनो नागिरदों हनै बिसोरो अलंबार आंखौ बासायफैदो आंखौ लांफैदो सोर अलंबारनि खोथा बुंबाय थादों नोङो नों बेयाव थानानै अलंबार होनना बुंब्ला गाबख्रावबाय थाब्लाखि अलंबारा खोनाहैगोन नामा आं मा सोंदों खोन्थाया मा जानो लुबैदों जोबथा समनि थाखाय नोंखौ जाहोस्रानोसै सानदों नोंनि थै लोंनो लुबैदों नोंनि थै अलंबार आंखौ हनै बिसोर गुन्दाफोरा दरजा फांथेनानै न' सिङाव दोनदों अलंबार आंनि मबाइलफोरखौबो सिख'ना लाजोब्बाय बिसोरो फनबो हरनो हायाखै आं आफा आयै आंखौ बासायफैदो आयै सोरांस्रि अलंबार देरहा नोंसोर आंखौ बासायफैदो आंखौ दिरुननानै लांफैदो ओंखामबो उखैसोदों आं बिसोर पापिफोरानो ओंखामबो जाहोआखै दैबो लोंहोआखै अलंबार सोरांस्रि आंखौ बासायफैदो दा आं नोंजों अनलायनानै थानोसै आंखौल' बासायफैथारदो आफा आयै आं नोंसोरखौ बिहा बिखुनजो बायदि मानिनोसै दिनैनिफ्राय आंखौल' बासायफैदो हे गसाइ आंनि गासै दायफोरखौ नोङो निमाहा खालामदो गसाइ सोरांस्रि नोंनि उदैयाव थानाय समाव गाखेराव नोंनो मुलि होखोमानायफोरा आंनि पापमोन सोरांस्रि आंखौ निमाहा होदो हे गसाइ नोंबो निमाहा खालामहरदो आरो आंनि मोसौ खावनायफोरखौ निमाहा खालामहरदो गसाइ आं पापिथार आंखौ निमाहा होनानै आंनि फिसाय अलंबारनि गोरबोआव खोन्थाहैदो नैबे गुन्दाफोरा आंखौ नैबे जायगायाव हमनानै न' सिङाव सोनानै दोनदों मिथिहोहैदो आंखौ लांफैथोंसै गसाइ सोरांस्रिमोननि आइ आफामोननि देरहानि जिउआव खोन्थाहैदो आंखौ बेयाव दङ होननानै आंखौ बासायहोफैफिनदो गसाइ बे खनसेखौल' नोङो आंखौ बासायथारदो बे खनसेखौल' नोङो आंखौ नायहरदो अनहरदो बे खनसेल'खौल' गसाइ बे खनसेल'थारल' नों आंखौ अनहरथारदो बे खनसेखौ रैखा मोनब्लानो सिखाव खावनाय सोरखौबा गाज्रि साननाय सोरखौबा रायखोमानाय सोरनोबा खोथा थुनानै होनाय बेफोर गासैखौबो गारथारजोबथारनोसै आं गसाइ सोलायजोबथारनोसै आङो नों आंनो खनसेल' खाबु होबावदो नों माने मालायफोरनो खोथा थुनानै होग्राबो सिखावबो नोङो सिरिथा गुन्दा मानसिनि जिउ जाग्रा आं नोंजों रायलायाखै नोंनि आखाइनिफ्राय रैखा मोननो थाखाय आं गसाइनावसो आरज बिगासिनो गसाइ हे गसाइ
गसाइ आंनि बिहा बिखुनजोखौ इसोर बायदि मानिनोसै गावनि हौवाखौ इसोर बायदि गनायनोसै आंनि बिजावजालिफोरजों अनलायना थानोसै आंनि बियादै इसाखौबो आं अनग्रा जानोसै बासायहोथारदो दे मा बिनांगौ दङ गसाइनियाव मा निमाहा बिबावनांगौ दङ बिना लाजोबखादो थैनायनि सिगांनो नोंनि पापफ्रा सुस्रांजाथोंसै मानोना नों दिनै सेलथेब जाखासिगोन ना दे बिना लाबावदो दे फैगासिनो दसेनि उनाव आंखौ नोंसोर साप्लाय हरनो नागिरदोंना नायबाय था गसाइनाव आरज बिखाबाय आंखौ नोंसोर जेबो खालामनो हाखाला आंनि हौवाया आंखौ बासायफैखासिगोन जोमैया खारबाय जोमैया खारबाय गुबुन हौवाजों जोमैया खारबाय आं होखारलायनो नाङासै माथो आं होखारलायनो नाङासै गावनो खारखाबाय आंनि रं नम्बर लाबोनो गोनां लामाया खुला जाबाय मासे मोजां गसाइ नोङो आंखौ मासे अनो आंनि हिन्जावा गाज्रिखाय आंनिफ्राय नोङो थारला गोजान खालामखाबायना गसाइ जोमैखौ दिनैनो दानो आंनि रं नम्बरखौ फन हरनानै लानानै फैनोसै आङो सनानि संसार जानोसै दिनैनिफ्राय सनानि संसार जासिगोन आंनि हेलौ सना सना बुं सना बेसेबांथो बेबायदि फनजों रायलायबाय थानानै गोसोखौ बुरखाय दोनबाय थाबावनो माथो बुंनो नागिरदों नों सना आं बुंनो नागिरदों मा बेसेबांथो रिसार्ज सोबाय थानो मबाइलाव आरो रायलायबाय थायोब्ला खोमाया गाज्रि जायो बेखौथ' नोंबो मिथिखागौ नङा होनोब्ला बेनिखायनो आं नोंखौ दिनैनो लानानै फैनोसै आं नोंखौ लानानै रुजु रुमु संसार जानोसै सना नों ना होननानै दा बुंसै आयु दिनैलाय मानोथो एसेबांथार डिसिसन लाखो नोंलाय जोंहालाय खोथा होलायनाय दंखायो माथो बोसोरनैनि उनावसो लोगो हमलायगोन लालायगोन हाबा जालायगोन होननानै खोथाथ' होदोंमोन नोंनो सना नाथाय नोंखौ अननाया बारा जाबाय नालाय आं थानो हाया जाबाय सना आं नोंनो मबाइलाव लकेसन हरगासिनो नों बेखौ नायनानै नों दानो फैदो दे आं नोंखौ लायनोसै आं मा बुंबावगोन दे दायो आं नै दानो दख'ना लायखानोसै नोंखौ हिन्जाव गोदान बायदि साजायनानै आं लाबोनोसै जागोन दे सना आंबो नोंखौ गोसोखांनाया अननाया बारा जाबाय आंबो थानो हाया जाबाय नाथाय सना मोनसे खोथा आं दिनै थांथ'ला आंनि न'आव बाजै दङ आइ दङ आदा दङ आं बिसोरजों दिनै रायलायनोसै ओमफ्राय आं गाबोन नोंजों लोगो हमनोसै आरो खनसेनो थांफाखानोसै दे सना दिनै जाला होमबा ओहो सना दिनै नंला गाबोन आं गाबोन नोंजों खनसेनो थांफाखानोसै आं दिनै साफा दुगैनानै लाखानोसैबो सना दे सना बिदिब्लालाय आयै मासे मोजां दिन सफैखो आं रं नम्बरखौ गाबोन लोगो मोनमारसिगोन माला थांगोन बे हरसेया माला थांगोन माला मोनागोन माला फुं जागोन आयौ माला फुं जाबावगोन दे लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय नोंथांमोना नेनानै थादो गाबोननि फैनो गोनां भिडिअखौबो आरो लोगोसे आंनि रं नम्बर सिख्लाखौबो नोंथांमोना गाबोन नुनो मोनसिगोन आंबो जोबोद खुसि जादों आरो माला सोरांगोन जादों आंनि रं नम्बरखौ आंबो नायनो जोबोद हांखुर जादों जोमैया खारबाय आं दायो रं नम्बरखौ लाबोनोसै दे लोगोफोर नोंथांमोना मा बुङो कमेन्टआव खोन्थाहरदो आं रं नम्बरखौ लानांगौ ना जोमैखौ आं नागिरफिननांगौ नोंथांमोननि सापर्ट बायदि आङो सोलिसिगोन लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक कमेन्ट आरो आंनि चेनेला नोंथांमोननियाव दिनैसो गोदानब्ला प्लिज चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो ना मा होनो बाय